बिदिजे माथाइनि लिरनाय नङा होमबा फार्स्टनि माथाइनि लिरनाय फार्स्टनि सैथो पदआव बुंदों नोंसोर संसारनि सिनां हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया ना तुम लोगों ने इस संसार रहने वाले ज्योति अंधेरा न हो जाता है सभी उजाला को देखते रहते हैं प्रकाश को देखते रहते हैं जब शीतकाल आते हैं तब हम पहाड़ पर जब देखेंगे तब देखा मिलेगा कि इस पहाड़ पर जो चुका पात में जलाते थे वो जलते रहते हैं आकाश को हम देखते रहते हैं कब शीतकाल के समय जेब्ला गोजां बोथोर जायो गुसु बोथोर जायो बे समाव हाजोनि बिलाइफ्रा सिरिनानै गोग्लैयो आरो जेब्ला बे रानखांगोन अब्ला बेखौ सावनानै होयोब्ला बे हाजोआव मा नुहुरगोन अर खामनायखौ जों नुहुरगोन अर खामनायखौ नुहुरो आरो जोङो ओरैबायदि मोनसे मा दङ जोंनि खाथियावनो दालिगावआव मोनसे कम्पानि दङ ना रिफाइनारि बिनि अरखौ गोजाननिफ्राय गोजौ जायगानिफ्राय जोंनायखौ जों बयबो नुहुरो आरो बे जोंनायखौ जों दोनखोमानो हाया हमारे पास दालिगांव में रिफाइनरी सेंटर है उसमें बहुत आग जलाते रहते हैं इसको हम दूर से ऊषा जगह पर रहकर जब देखते हैं हम इस आग जलाने को देखते हैं इसीलिए क्या करना है हम ज्योति स्वरूप इस जगत में ठहरना है प्रभु यीशु हमारे लिए जैसे ज्योति है हम भी ज्योति स्वरूप रहना चाहिए जिसु ख्रीष्टआ जेरै संसारनि स्रां बेबायदि जोङो बे संसाराव थानाय समाव स्रांजों थाबायनो नांगौ आरो बे स्रांजों थाबायनायजों लोगोसे जों मा जानांगौ बिनियाव नांनानै थानांगौ प्रभु के पास रहकर हम चलना करता है अब्लासो जोङो स्रांबो जागोन दालायाव नांनानै थानाय बिफां नांनानै थानाय बायदि जोङो जानो हागोन जेरै मोनसे सुरुप सासे व्यक्तिया जेरै इसोरनाव नांनानै थायो बे व्यक्तिया मोनसे मण्डलीजोंबो नांनानै थानांगोन गाज्रि जादों नामा होननाया गाज्रि जायाखै दा जोंहा गावबागाव मण्डली थायो जेखि मण्डली जाया मानो ना गामियाव मण्डली दङ जुदि बे व्यक्तिया जिसुखौ फोथायबाय खिन्थु मण्डलीजों गोरोबा बे मण्डलीया बेखौ मा खालामगोन मोजां मोनगोनसै जाला गिर्जायाव फैया एटेन्ड जाया न'खराव निदान जानायाव जेब्ला प्रार्थना खालामहैगोन रायजोआव फैगोनसै फैनाय नङा खिन्थु बियो मा जानांगोन मण्डलीजों थानांगोन मण्डलीनि बोसोनखौ मानिनांगोन आरो लोगोसे इसोरखौ सिगाङाव दोननांगोन अब्लासो मण्डली मानसियाबो बिनि निदाननि समाव थांगोन मदद खालामहैगोन आरज बिसुहैगोन नंगौना प्रेज द लर्ड बिनिखायनो जोङो दिनै जिसुनाव जेरै थानाय समावहाय नांनानै थानांगौ मण्डलीयावबो जोङो नांथाबनानै थानांगोन मण्डलीजों लोगोसे न'खरनि गार्जेना जेराव थायो जों बेजों थानांगोन अब्लासो न'खरनि गार्जेननि सिङाव थानानै जों बेखौ खुलुमनायावहाय बोलो गोरायै सोलोंलांबाय थानो हागोन मानोना न'खराव साफा गार्जेन थायो गार्जेननि खोथाखौ जों लानांगोन जुदि न'खरनि गार्जेननि बोसोनखौ जुदि लायाब्ला आरो इसोरखौबो जुदि गैयाब्ला बियो दांखा जानाय दालाय जाबाय अब्ला बियो गोरानसै बे गोरान दालायखौ जों मा खालामगोन बुथुमनानै अराव सावगोन थिग बेबायदिनो जोङो इसोरजों जुदि नांनानै थायालासे जुदि ओरैनो थाबायबाय थायोब्ला संसारावहाय लोंनाय जानायजों गोदोसोनानै गाज्रि खामानियाव गोदोसोनानै सिखाव खावनायाव थानानै थगायसिनायाव थानानै मानसिफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै खोख्लैनानै जुदि थायोब्ला बियो मा जाबाय इसोरजों नांनानै थानाय व्यक्ति नङा दालायाव नांनानै थानाय व्यक्ति नङा बेफोरावबो मानसिफ्रा मोजां मोननाय नङा मण्डलीयाबो मोजां मोननाय नङा इसोराबो बिनि सायाव मोजां मोननाय नङा जोबनायाव बियो नोगोरावसो बाहागो जायो नोगोरावसो थाहैनांगोन बेनिखायनो बाइबेला बुंदों जोङो बे संसाराव थानाय समावनो जोङो दिनै जिसुजों नांनानै थानांगोन मानोना जिसुआ मावग्रा आरो जों दालायफोर प्रेज द लर्ड हमारे प्रभु परमेश्वर किसान है
प्रभु यीशु मसीह हमको लेकर बहुत चिंता करते हैं, हमारे साथ रहकर खर्च करने के लिए तैयार है, कि खर्च नहीं किया। क्यों नहीं किया? हम विश्वास बहुत कम है, बहुत कम। थोड़ा समय पहले कंडेनर ने बताया, क्या बताया? अब्राहम के विषय में। अब्राहम एक ऐसा व्यक्ति था, विश्वास में बड़ा व्यक्ति था। एक लौटा बेटे प्रभु ने दे दिया था, और प्रभु ने इस बेटे को मांगा, मुझे बलिदान दो। तो अब्राहम ने क्या किया? पहाड़ में लेकर चला गया, लकड़ी लेकर, छुरी लेकर, और बेटे ने पूछा, पिताजी हम तो पहाड़ में चला आता है, क्यों हमारे पास भेड़ नहीं, क्या करें? तो पिताजी ने कहा, बेटे प्रभु ने एक मार्ग दिखाएगा, और इससे लेकर हम लोग सबर कर देंगे, इसे बोलने लगा बेटा। तो जब जगह पर पहुंच गया, लकड़ी का सजाने लगा, और अंतिम अपने बेटे को बांधकर लकड़ी पर सुनी दिया, और छुरी लेकर ऊपर से जब मारने के लिए कोशिश किया तो बड़ा आवाज आ गया, हे अब्राहम वोट मारो, तेरे विश्वास में देखता हूं। इसे देखो, एक बैल है, इस बैल को लोग सफर कर दो। तो अब्राहम ने बेटे को उठा लिया, कोर्ट में लेकर रोने लगा। रोने के बाद फिर से देखा, मुड़ देखा, एक बड़ा भेड़ है, एक जाल में लगा में रहता था। इस भेड़ को लेकर बेटे के बदले क्या किया? इस भेड़ को नुकसान पर कर दिया। प्रेज़ लॉर्ड। इसलिए हमारा विश्वास अब्राहम जैसा है, हम भी ऐसा विश्वास होना चाहिए, क्योंकि विश्वास ही हमारे लिए खर्च करता है, विश्वास करता खर्च नहीं करता। प्रेज़ लॉर्ड। बेनिखायनो जोङो दिनै बे फोथायनायखौ लानानै जों बोन्दोङाव थानानै जों नांथाबनानै थानो नांगोन, आरो जों दिनै मा जानांगोन? बेजों थाबायथानो नांगोन, आरो बिनि थिननायखौ जों मानिनांगोन। बियो मा थिनदों जोंखौहाय जों बेजों थानांगोन। आरो बुंदों प्रभु यीशुआ मा बुंदों? आंनो नोंसिनि गाहाम लावखार, आंनो नोंसिनि गाहाम लावखार, नोंसिनि नांगौफोरखौ आङो जेब्लायबो होफ्लायगोन आं। और बाइबल ऐसा लिखा हुआ है, प्रभु हमारे लिए उत्तम स्वर्गवाह है, वो सब कुछ हमारे लिए खिला देते हैं। प्रेज़ लॉर्ड। खिलाने वाले व्यक्ति कौन है? परमेश्वर है, प्रभु यीशु मसीह है, क्योंकि हमारे स्वर्गवाह प्रभु यीशु मसीह। मतलब प्रभु यीशुआनो जोंनि गाहाम लावखार। बेनिखायनो जोङो बेजों बुंजानो नांगौ, आरो बेजों बुंफ्लायगोन, आरो जोङो दिनै बेजों बुंजानानै जों मा नांगौ? गासै नांगौफोरखौ जों दिनै मोननो हागोन। बेनिखायनो बे फोरबोखौ जोङो धन्यबाद होनो गोनां, आरो जों नांथाबनानै थानो गोनां, आरो बे फोरबोआनो जोंनि राखा लथा, बे जोंनि राखा बोन्दों नांगोन। इसोरा बे बायदि सायाव बोर होथों, बे गुसुं बायदिनि सायाव इसोरा बोर होनाय बायदि जोङो बयबो गावसोरनि आरो जोङो राखा बोन्दोंनि दालायाव